खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव खुजालि एबा मोदोम माननायनिफ्राय माबोरै जानगाराव थानो बेनि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। फै जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। खुजालिखौ नों माबोरै बन्द खालामनो? फै नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनि दि दैज्लां बोथोराव खुजालिनि जेंनाया मानो बाङो आरो बेनिफ्राय रैखा मोननो थाखाय मा खालामनो हायो। गोलोम बोथोराव सरासनस्रासिन जेंनाया जाबाय खुजालि एबा मोदोम माननाय। दैज्लां बोथोरनि समाव बांसिन सुबुंफोरा बिगुर आलौनाय आरो खुजालिजों जुजियो। माब्लाबा जेंनाया ओरैबायदि गिख्रंथाव जायो दि सुबुङा मुलि लानो गोनां जायो। दा जुदि नोंथांजों बेबायदि माबाफोर जागासिनो दं, अब्ला बे भिडिअआ नोंथांनि थाखाय हेफाजाबारि जानो हागौ। फै जों मिथिनि दैज्लां बोथोराव खुजालिनि जेंनाया मानो बाङो आरो सुखु मोननो थाखाय मा खालामनो हायो। मुलुगनां गासै सावस्रि गुरु आरो धोरोमारि जिउनि कच डक्टर मिकी मेहताया बुंदों दि दैज्लां बोथोरनि समाव बाराव सिदोबथिया गोबाङैनो बाङो। बे सिदोब आरो गुदुं आबहावायाव बेक्टेरिया आरो मैखुनफोरा गोख्रैयै जौगायो। बेफोरजों सोमोन्दोआव फैनाया बिगुराव खामनाय आरो खुजालिनि मोन्दांथिखौ बांहोयो। बेनि अनगायैबो बे बोथोराव हजम जानायाबो लोरबां जायो, जायनि जाहोनाव देहायाव पित्तानि बेले-बेजे जायो। बे इसिङारि दुंथाया बिगुरखौ गोहोम खोख्लैयो, जायजों खुजालि, दागो एबा आलौनाय मोन्दांथिखौ बांहोयो। नोंथाङा खुजालिनिफ्राय रैखा मोननो थाखाय मा खालामनांगौ? डक्टर मिकी मेहताया बुङो दि माखासे थि बिन्दोफोराव गोसो होनानै, गुबैयै साखोन-सिखोन लाखिनानै, नोंथाङा दैज्लां बोथोरनि समाव जानाय खुजालि जेंनानिफ्राय गोख्रै रैखा मोननो हागोन। बिदिन्थिनि थाखाय, गिबियावनो दङ गुदुं दैजों दुगै। डक्टर मेहताया खुजालिनिफ्राय रैखा मोननो थाखाय गुदुं दैजों दुगैनो सुबुरुन होयो। दुगैनाय दैयाव एसे संख्रि एबा निम बिलाइ होफादेर। बे मोन्नैबो बेसादफोरा बिगुरखौ साखोन-सिखोन आरो सन्देरनायनिफ्राय उदां लाखियो, जाय खुजालिनि जेंनाफोरखौ होबथायो। नैथियाव दङ मोदोमाव एल'भेरा जेल फुननाय। दुगैखांनायनि उनाव गावनि मोदोमाव एल'भेरा जेल फुनना ला आरो रेजें मालिस खालाम। एल'भेरा जेलआ देहाखौ गुसु खालामो, जाय खुजालिखौ होबथानायाव मदद खालामो। थामथियाव दङ जिआव होग्रा कर्पुर आरो नारिखल थाव। डक्टर मेहतानि बायदिब्ला एसे जिआव होग्रा कर्पुरखौ नालेंखर थावजों गलाय आरो बेखौ फुनना ला। बेबादि खालामोब्ला खुजालि आरो खामनायनिफ्राय रैखा मोनो। ब्रैथियाव दङ निम थाव। खुजालि एबा मोदोम माननायनिफ्राय रैखा मोननो थाखाय नोंथाङा निम थावजों मालिस खालामनो हागोन। निमआव एन्टिबेक्टेरियेल आरो एन्टिफांगाल गुनफोर दं, जाय खुजालि आरो सन्देरनायखौ बाङाइ खालामो। बाथियाव दङ गावनि आदारावबो गोसो हो। डक्टर मिकी मेहताया आरोबाव बेखेवना होयो दि बे बोथोराव देहानि जाग्रा गोहोआ लोरबां जायो। बेबादि थासारियाव बांद्राय एवनाय, मस्ला-मस्लि गोनां आरो गिलिर आदार जानाया बिगुरखौ गाज्रि खालामनो हागौ। बेनिखायनो नोंथांनि जाग्रा आदाराव रेजें आरो गोरलै आदारफोरखौ सोफादेर, जेरै खिचड़ी, लावनि मैगं, जोगोनारनि सुप आरो खुमब्रानि रोसि। हालदै, सौंफ आरो दुन्दिया बायदि गुसु मस्लाफोर। थुलसि, हाइजें पाउडार आरो जिराजों थियारि खालामजानाय साहा। बेनि अनगायैबो गाइखेर आरो पनिर बायदि गाइखेर बेसादफोरजों लोगोसे गोखै फेसेवनाय जाग्रा आदारफोरनिफ्राय गोजानाव था, जुदि नोंथाङा खुजालिनि जेंना दङब्ला। बे माखासे गोरलै सुबुरुनफोरखौ मानिनानै नोंथाङा खुजालि एबा मोदोम माननायनिफ्राय गोख्रै रैखा मोननो हागोन आरो इयुनाव बेबादि जेंनाफोरखौ होबथानो हागोन।